जे बिसोरखौ गारबोनानै खासायाव दङ बिसोरखौ गारबोनानै जोंनि बे जुगामि जोंनि बर'फोर लाखिनाय बागानखौ बिसोर लाफैजोबबाय सरल जाहैबाय जोंनि मानसिया ओं बेखौ होनो नाङा बेखौ बेखौथ' जों होआखैमोन हनै दा हमथानांगौ थारमाने जोङो ओरै सानदोंमोन आरोना जुदि बेखौ लायोबा मुस्लिमफ्रा थाङोबा बेखौ लायोबा जों गासैबो उसुबिदा गैलामोन आरो उसुबिदा गैलामोन दा हनै बिसोरो थाङा जों बर'फोरनियासो थांजोब्बाय दा बे मुस्लिमफ्रा बोरै थांखो बेसे बाव फैबाय जायगायावलाय खासायावसो जोंनि हायावसो दंजोबो सोरो औ भटार गैयिफोरबो दं सार आगोलनिफ्रायनो दंबाय आसामनिया आगोल नङा सार दा दोनफैनाया गोजाननिफ्रायसो लाबोनाय खाथियाबो थाफैनायसो सुलाबाख्रानि बे लेखाखौ खोन्थानांगौ बे लेखा गोरों बे माने बर' लिडारफोर लेखा गोरोंनो खोन्थानांगौ रायनांगौ जों गुवारबाव बबे माबाजों थावजों बे नै माने बे माबा बालाघाट नायगाव ट्राइबेल ब्लकनि आन्दाराव गोलैयो बे जायगाया गासिबो बेखौ दादों 5 जुलाइ 1984 दादों बेखौ लेखा दंनि आंनाव बे नटिफिकेसना माबा खालामा बेयाव दंजोबो नै गासिबो Number RSG 1/83/15 in exercise of the title powers conferred by Section 161 of the Assam Land Revenue Regulation Act 1886 as amended by the Assam Land Revenue Regulation Act 1947, Assam Act 18 of 1947 and to Assam Land and Revenue Regulation Act बेखौ जों गासिबो बे हाया ट्राइबेल माने ब्लक एरियानि बे जायगानि 80 जोनसोबो बेखौ माबा खालामनो हाया बे अबरि खालामनानै बे हाग्रामा मोनना मेगनाव दिलाबसाबो जोंजों आंजों आरो नैबे माबाया दङ मेनसन खालामखादों नामखौ बिसोरखौ बसायनो हाग्रामायानो नामा गभर्नमेन्टआनो बे ट्राइबेल माने ट्राइबेल ब्लकआव मा मा गामि दं बेयाव दंजोबो आं गासिबो खोन्थालांनोसै नोंसोरनो नायनो दंखायो नै बान्दारमुरियाव जायगायाव बान्दारमुरि सौरासिलु एनसि चक्रसिला जागोन दे माबा लिरनाय चक्रसिला एनसि ओमफ्राय हारिखालु होबाय हारिखला ओमफ्राय दामोदरपुर पार्ट 1 दामोदरपुर पार्ट 2 दामोदरपुर पार्ट 3 ओमफ्राय सिलबारि बेदलांगुरि नङा होमबा बासबारि पार्ट 1 बासबारि पार्ट 2 दाउखिबारि पार्ट 1 दाउखिबारि पार्ट 2 ओमफ्राय बान्दरपारा ओमफ्राय अफाया सालबारि बिफ्लाय बिल ओमफ्राय बेथागाव बामुनपारा बारगला ओमफ्राय बेथागाव ओमफ्राय नलबारि ओमफ्राय नै बामुनगाव फैबाय दानिया बामुनगाव पार्ट 1 मालगाव ओमफ्राय सथमालगाव पार्ट 1 ओमफ्राय सथमालगाव पार्ट 2 ओमफ्राय फुख्रिपारा पार्ट 14 ओमफ्राय जरनाग्रा ना पार्ट 127 जरनाग्रा पार्ट 2 जरनाग्रा पार्ट 14 पार्ट 4 ओमफ्राय चक्रसिला पार्ट 2 देबरगाव अबाव जायगायाव देबरगावलाय दाबरगाव बेफोर गासिबो नायगाव थांबाय बेयाव जोंनानो बर्डार खोला बिसिना बर्डार मालगाव दा बे जायगानि हाखौ बोरै हगारना दों बाथ्रा जादों नैबेखौ फट' लानानै वाट्सएपआव नागारना होदों डिसि फैदों हाबफैदों जाय हाबफैयाखै बिसोर होखारलांनाय नङा जोंनो निजे बायद' जागोन जोंनाव मोसौ गैला मासेबो खावना लांजोब्बाय जोंनि हाउसआव मासे थालिया दा बिसिनि मोसौआ दोबै सेरासोन जोंनिया गोमायो बिसिना सिखारनायनि आगोलाव बिसिनि मोसौआ जोंना गोमायो बिसिना गोमाया बिसिनिखा सानाव नायनोसै माबायावहाय उमुगनाव सोनो मोसौ दं मानो हाया फालाय जोंनि हायावनो जोङो ना गुरनानै मोनजाला आरो बिसोरनि लक्ष्य बेलेग सावसा जाला बुरि थांनो सावसाया
जेम्बुआ सिटजों थायो दिनै बिसोरनि न' लुनायखौ बिसोरो खुनु गुरुत्वआनो होआ बिसोरनि खासायाव दंफैयो जोंनि ना जानाय गोदो जोङो बेहायनो गेलेबोनाय बिसोर जर जर बिसोर हाबफैना थादों साननैसोनि उनावनो दिनै बिसोरसो राइट मोनबाय बांगाव रिबुनुआव जोंनि बेल एन्ड ब्लकआव संस्थापन होनायखौ जों सिन्था खालामगासिनो हायानो गैया बिसोरो दा आरामाव दोननानै बिसोरनो हा होबावसै बिगाबा आरो मा होनदों न' लुना होगोन दैनि बेबस्था होगोन कारेन्टनि होगोन कारेन्टनि होगोन फायखाना होगोन आरो आराय लाख होगोन बे जायगायाव आरोखि हायानो गैखाया गैया गोदो बांगाल दावराव होजानानै जों जेबो दिहुननो मोनाखै न' सावग्राया जोंनि गामिखौ बिसोरनो बिसोरनो एकदम ओरै फैना बेंनानै हरै फैबाय ओरै फैबाय एकदम जोंनि बे दियाबारि बामोनगाव मालगाव सेस बे 12 गथा 12 नङा 12 नङा बांगाल दावरावसिया बे समाव बिटिसि गभर्नमेन्टआ जों माने हाग्रामानो दा मा बिथोन होयो सार नोंसोरो बे हिसाबसो जोङो नङाबाथ' जों निरुपाय जों मावरियासो दुर्बल जानो नाङालै दुर्बल जानो नाङा सैथो खामानि मावनोब्ला नोङो हासेन जथेस्थ' मिथिबाय हासेन जथेस्थ' बे हाजो बादि बिराद जोमै बादि माने जुद्ध नांग्राफोरखौ नों गिनो नाङा नों सैथोआव दंब्ला बे जोमै बादि जुद्ध नांग्राफोरब्लाबो नों हारसिंखौ फैजानो हाया मिथिबाय नों हारसिंखौ देरहागोन दा जोंनो गासैबो लेखा दंखायो बे लेखा दङ बेयाव खोन्थाबानो जायो नों मा खालामोलाय नैबे सुप्रिम कर्टनि अर्डार दं ओमफ्राय सुप्रिम कर्टनि अर्डारनि बेनो आं बेखौ लाबोखादों बिसोरनो बे सुप्रिम कर्टनि अर्डाराव अबेबा बे ग्रेजिं फिल्डआव होननायाव बेफोराव कालसार लाइनफ्राव बे मालाय जाथिखौ दोननो मोना अर्डार दंखादों नै 24 होनाय अर्डार बियो ससानमोन बियो मान गामिनि ससानखौ लाजोबनानै दा ससानानो बै खाथियाव दिनै बिसोरनि न' लुनायखौ बिसोरो खुनु गुरुत्वआनो होआ बिसोरनि खासायाव दंफैयो जोंनि ना जानाय गोदो जोङो बेहायनो गेलेबोनाय बिसोर जर जर बिसोर हाबफैना थादों साननैसोनि उनावनो दिनै बिसोरसो राइट मोनबाय थानायनि ट्राइबेल ब्लक आन्दाराव गोलैयो बे 1980 दानाय बे 5 जुलाइ दानाय बे जायगायाव बोरै नोंसोर बांगालबो दोनफैनो हायो हाथ्रा बेखौथ' आयेननि बेरेखा मावनाय जाबाय बे आरो बे रोखोमबाथ' रायजोफ्रा बिग्रायब्लाथ' गाज्रि जागोन ना होनना बुंबाय आं आरो बे उनाव सुप्रिम कर्टनि अर्डार दं बे सुप्रिम कर्टनि अर्डारखौ खोन्थाबाय आं बिदिथ' हाया बिसोर बोरै बिदि मावनो आरो फैसलायनानै बुंहरबाय आं ओमफ्राय गावसोरबो एसे रायलायबाय गावसोरबो खोन्थाबाय आरो हाग्रामानो खोन्थाबाय ओमफ्राय बोरै थांनो होनदों आरोखि रायलायबावगोन होनदों गावसोर रायलायनो होननानै माबा रायलायहैदो बेखौ रिभिउ खालामनांगौ बे जाया बे बिदि खालामनो हाया होननानै जों दिनै गावनि जाथिखौ प्रटेक्सन खालामनो नागारै नोङो गावनि जाथिखौ खान्था मालायखौ माबा खालामबाय प्रायरिटि होयोबालाय आरो जाथियानो दंस'सो जानाय दा बेखौ दहाय बुंहरदों जों बिसोरखौ बहाय दोननाय माने जोंखौ माने बेंना लाबाय जों ओंखारनो हाला वालाव कर्टआव थानाय बायदिसै ओमफ्राय नोंसोर एसेबो रायलाय मोनथाराखै रायलाय मोनथाराखै मालाय नोंसोर एसेबो बे एफिडेभिट लागोन मागोन बेनि सायाव रायलाय मोनथाराखै रायलायनो मोनथाराखै जोंजों रायलाया जोंखौ पात्ताखौ नङा मालाय गभर्नमेन्टआ थाङो फैयो आननन ओमफ्राय एक्स एमएलए गामियावबो एसे मोजां गाज्रिबो सावराया फैदों आरोखि फैनानै न' नों एक्स एमएलए थजेन आरो उमारानिया मा बुङा हयथ' सोर जेबो बुङाखिसै खालि जों फैदोंल' अबजारभार हिसाबै बिदि बुंबाय आरोखि थारमाने आजि 2 मासनि आगोलाव ओरैबायदि जादों आरोखि आंनि जिम्बुआव फन हरबाय जिम्बुखौथाय नोंथांमोना सिनायोमोन सिपसारजों थायो आरोखि बे आदा आं नोंनो मोनसे गुड निउस मोनसै आरोखि गुड निउस मा